guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो आङो kitahorआवहाय थांगासिनो मानो होननानै बुङोब्ला आंहा हेयारा बिराद गाज्रि जाबाय डेमेज जाबाय दिनैहाय आङो हेयार ट्रिटमेन्ट खालामनो थांगोन हेयार स्पा खालामगोन स' guys आं दिनैहाय हेयार स्पा खालामनो थांगासिनो आरोना दायो गारियावनो दङ स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो नायनाय नोंथांमोना बेवहायबो नायनो हागोन आरोना बेवहाय लिरो So guys नै दायो आङो मोनफैबाय रिभाइभ हेयार स्टुडिअ प्रफेसनेल फेमिलि सेलन आरोना नोंथांमोनाबो बेवहाय फैनो हागोन फेमिलि सेलनखासो ओमफ्राय दा फुजानि बिराद अफार सोलिगासिनो ओमफ्राय नोंथांमोना बिराद खम प्राइसआवनो हेयार स्पा हेयार स्मुथनिं हेयार स्ट्रेट एभ्रिथिं जिमानखिनि सेलनाव खामानिफोर जायो खालि स्पाफोरल' गैया आरोना बडि मासाज गैया बेफोरबायसा माने फेमिलि सेलनसो नालाय स' जाखिनि सार्भिस सेलननिफ्राय मोननो हायो सब मोनजोबगोन नोंथांमोना आरो बिराद मोजांखा आंथ' बेवहाय थांखाबाय थाखायो नालाय ओमफ्राय लकेसना जाहैबाय दा उनावहाय आङो नोंथांमोननो साइन बर्डखौ दिन्थिनानै होखागोन आरोना kitahorआवहाय एबार खानायखौ नोंथांमोना नेक्स्ट टाइमाव आं खानायखौ गुसुं लानो होननानै सानदोंमोन आरोना स' नोंथांमोना खानायखौ गुसुं लानांगौ ना लानाङा खिथाहरबानो जाबाय आं नोंथांमोना गुसुं लानांगौ होनबा गुसुं लानोसै आरोना एसां गाइस एबारनिफ्राय गोलावखौ लाला आङो नोंथांमोना दानो नायना लाखादो आंनि खानायखौ ओमफ्राय हेयार स्पाखौथ' नेक्स्टआवसो खालामसै आङो खानायखौ सिननो नांगौ ना नाङा गाइस नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय आरोना गुसुंबो लानो लुगैदो आरो बिदिनो गोलावबो लानो लुगैदो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय नै सानद्रि मोखाङा थ्रेडिं खालामजादों आरोना थ्रेडिं खालामजानानै बोरैबा गोजा नुलायलायबाय ओमफ्राय फैनाय लोगो लोगोनो बेयावहाय दहयनो होदोंमोन बाट आं लोंथ'वाखैमोन आरोना ब्लेक कफि लोंबाय आङो ओमफ्राय सानद्रि मोखाङा माबा पिज्जा लायनो थांदो पिज्जा जासिगोन आरोना बिराद ओंखाम उखैदोनो बियो ओमफ्राय आं ब्लेक कफिखौ बिराद मोजां मोनो गाइस आं ग्रिन टि बारा लोंनो हाया बाट आं ब्लेक कफिखौबाथाय बिराद लोंनो हायो आरोना बिराद मोजां मोनो ओमफ्राय आंहा फट'शुट थानायखाय आंनि खानायखौ जास्ट माने माबाल' स्ट्रेटल' खालामनानै हरबाय आरोना माने हेयार स्पाखौ नेक्स्टआवहाय खालामजानोसै ओमफ्राय नै लावदुमा दासो मोनफैदो आरोना अफिसनिफ्राय खामानियानो बिराद बेस्थ' बेनि थाखायनो जों उबेरजों फैनांबाय आरोना ओमफ्राय दासो मोनफैदो ओमफ्राय मोनफैनानै बेबो एसे ट्रिमिं खालामजानोसैनो दारिखौ मा खालामजागोनथाय मिथिला दारियानो एसे गुसुंखासोमोन ओमफ्राय खानायाबो एसे जांग्राव जानायखाय माबासिगोन खोमा मिथिला मा खालामगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थादो लावदुमा लुक्सआ चेन्ज जायोना जाया नायलांबाय थादो नोंथांमोना ओरैबायसा दै लोंबायलै फैनायनिफ्रायनो दैखौनो दै लोंगासिनो ओमफ्राय दा एसे पुरा दारिनि खामानि खालामगासिनो आरोना दारिखौ एसे गुसुं खालामगोन खोमा दारिखौ एसे सैस्लदगासिनो माबा खालामगोन आंबो मिथिया गाइस नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो
So guys नोंथांमोना नुदों नै रिभाइभ हेयार स्टुडिअ'नि माने इन्टेरियरा बेसेबां समायना बेयावहाय नोंथांमोना लाक्जारियास फिल लानानै गावखौ समायना खालामनो हागोन आरोना ओमफ्राय आरो दाथ' नै फुजा सिजनखाय बिराद अफार सोलिगासिनो स' बेयावहाय फैनानै नोंथांमोना मोजां सार्भिस मोननो हागोन आरो लोगोसे फुजायावनो एकदमबारे चान्सआवनो डेन्स मारिखा आरोना नोंथांमोना फैनानैहाय आरो बेयावथ' बिराद एक्सपार्टखा हेयार एक्सपार्टआबो आंनि फेभरेट आरोना बिराद मोजाङै खानायबो सिननो रोङो कालार एभ्रिथिं माने जेसेबां खानायनि माबा दङ बिथाङानो लावदुमनिखौबो खालामगासिनो आरोना ओमफ्राय आंनाथ' जेबो खामानि गैया नालाय माखौ नेबाय थानानै बर नांबाय आरोना ओमफ्राय सानद्रि मोखाङाबो मोनफैबायमोन ओमफ्राय नै जों दायो पिज्जा जागासिनो आरो मोजां थायो इदि खालामनाङा बोरैबालै खानाया इदि थाबा मादि नुयो माने खानायखौ हेयार स्पा खालामनो हायासै आरोना मानो होनना बुङोबा आंनिया बे जेथो जादोंना बेखौ फार्स्टआवहाय खेवग्रोनांगोन बिनि उनावसो जागोन आरोना नै नेलखौहाय खालामजाबाय आङो ब्लेक कालारनि मिडलखौ ओमफ्राय बिनि उनावनो नै आङो मोनसे फिसा दखानावहाय ब्लाउस बायनो फैबाय आरोना माने फट'शुट दंमोन नालाय आंहा ओमफ्राय बे ब्लेकखौ मोननैखौबो मोजां नुदों आङो ओमफ्राय एसे कालारिंबो नायदोंमोन आङो स' गाइस नोंथांमोना आंखौ गोबाङानो सोंहरबाय थायो ब्लाउसखौ माहा बानायहैयो आङो दखानावबो बायो माखासे आरो माखासे आंनाव सासे माने एसे बुरै मानसि दङ आरो बिराद मोजाङै सिलायनो हायो बियो ब्लाउसखौ आं बेनावनो सिलायो ओमफ्राय बिराद मोजां मोजां डिजाइननिबो ब्लाउस आंनो सिलायना होसोयो आरोना नोंथांमोना आंनि गाननायखौ नुदों जानो हागौ ओमफ्राय नै आङो दहाय ब्लेक कालार नायनाया नैबे ब्लेक कालारावहाय जिथु ग्लास वर्क खालामनाय दङना बेखौहाय आङो लादोंमोन आरोना बायदोंमोन बारा दाम नङा इयो माबा लादो 350 ना बेसेबांबायावनो मोनदो आरोना बिराद मोजां उनथिंबो डिप काटिं आरोना माने माखासेफोराथ' एसे बाराद्राय खोबनाय बिदि थायोना बारखो थायो एसे बुरै मानसिफोर गाननायनि बायसा खिन्थु बियो बिराद मोजां मोन्दोंमोन आरोना आङो दाख्लै फट'शुट खालामनायाव गानदोंमोन ओमफ्राय नै आङो दायो थांबाय आरोना न'आवहाय मोना जालायबायमोन नालाय ओमफ्राय माखासे बाजारबो खालामनांगौ दङ बाजारखौबो खालामनो थांसै गोसोआ जायो सना आसुगुर खामबोबाय आंबो आसुगुर ओमफ्राय गाइस दिनै आंनो लावदोंबा गारियाव इदि सिथाबग्रा मबाइल लाग्राखौ बायना लाबोदों आरोना स' बेयावनो टेस्टिं नायदों आङो मबाइलखौ सिथाबनानै माबायसा जायो होननानै स' बिराद मोजां जादों माथो आङो एबारनिफ्राय बिराद इजिलि लाबाय थानो हासिगोन आरोना आखाइखौ इदि हमबाय थानांला हे गाइस होननानै लाबाय थानो हासिगोन आरोना एक्चुअली इन्ट्र'खौ बानायखायाखै आङो बानायखानानै लानो माबायसा गोथाव नंगौना नङा बारा गोदै नङा हले आं जानो नानो आङो दहिसो जागौमोन आं जागोन दा मम' जानो नागिरबाय आरोना गाइस बिराद समायना इयाव स्ट्रिट फुड मोनो आरोना दिन्थिना होनाय साराउन्डिं नै जोंना सान्द्रि मोखाङा चिकेन चावमिन लाबोदो आरोना बेयाव टेबोलाबो जोंनिया इलाय इखौनो होनांसिगोन ओइ टेबोल गंसे बलियो या
Ye momo ko lain apa ini momo ko lain apa ini kono Kamu nama kamu? फैसा लानानै फैबाय आं दा फिथाइ सामथाइ बायनो थाखाय आरोना नै बायखांबाय आङो ओमफ्राय जाखां लोंखां फैनानैहाय नैबेयावहाय हाबदोंमोन मोनसे दखानावहाय हम डेकरनियावहाय माबा माबि नायदोंमोन आङो ओमफ्राय लोगोसे नै डाइनिंफोरा जा मोजां मोजां गोदान डिजाइननि आरोना मार्बलनि बेबायदि फैदोंमोन बेफोरखौबो नायखादोंमोन आरोना देनांहाय न' गोदानफोर लाबाथाय लानोसै होननानै नायखानानै फैदोंमोन ओमफ्राय मोननैसो सफानिबो माने मेटेरियेलफोरखौ नायबोदोंमोन आरोना माबायदि कालारखौ लाबा माबायदिखौ मोजां जागोन दे नोंथांमोना आंखौ साजेसन हरलाय जेनेबा मा कालारनि सफाखौ बानायबा मोजांसिन नुगोन ओमफ्राय आंथ' नै बिदि एसे मा होनो ग्रिनखौहाय मोजां नुदोंमोन आरोना ओमफ्राय वालपेपारखौबो नायदोंमोन नैबेबायदि कालारखौ आं बिराद मोजां मोनो गाइस आं दाना पार्पलखौ बारा मोजां मोनला आरोना मोजां मोनला माने मोजां मोनो माने पार्पलखौ बहुत बुस्थुआवनो इउज खालामबायना बेनि थाखायनो नैबे ग्रिनखौसो नायदोंमोन आरो दहाय नायनायखौ ओमफ्राय दा नै डिजाइनफोरखौ नायगासिनोमोन जोङो अबेखौ मोजां नुयो नोंथांमोनाबो खिथाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye So guys नै मोनफैबाय आं ड्रेस चेन्ज खालामना लानोसै बिराद मेंबाय सेन्देलखौ खेवनानै लानोसै आं आइथिं साजोब्बाय